जोबोद गोजोननाय मोनदों जे कारिगावआवबो जे बिदि खुलिदों। बिथांमोना निस्सय सिन्था धारा लानानै मोनसे सिमां दङ। बिथांमोना सोनाबारिथिं गावनि रोंगौथायखौ रोंनानै बेयाव जोंनि बर' गथ'फोरजों लोगोसे गुबुन जाथिखौ फोरोंनो सिमां दं। निस्सय बेयाव बाहागो लागोन गथ'फ्रा, सोलोंगोन, रोंगोन। आरो बिनि मोसागिरि बिथांमोना माने बे स्कुलखौ फोथांनानै दोननो थाखाय लोब लोब फैनानै जे सोलोंफैनांगोन, मोसानांगोन। बे स्कुलखौ फोथांना लाखिनो थाखाय आरो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो जिथु जायगा मोनाखै, जेखन बे बिथांमोना प्लेटफर्म बानायना होदों, बे प्लेटफर्मखौ नागारालासिनो गासै मोसागिरि मोजां मोनग्रा फंबाय बिनानावमोनखौ आं गुरै खावलायो, जाहाथे बे स्कुलाव डान्स कर्सखौ लाफैनानै गावनि टेलेन्टखौ, रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय। बेजों लोगोसे दा सोलिबाय थानाय डान्स इन्डिया डान्स आरो बायदि रोखोम गट टेलेन्ट, बेफोराव बाहागो लाहैनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों आरो। गारजेनफोरखौ मा खावलायगोन? जिहेथु गोबां फरायसा मोसानाय बा मेथाइ खननायाव सोलोंनो गोसो जायो, नाथाय हेफाजाब मोना, मा बुंगोन बे समाव? आङो गारजेनफोरखौ खावलायनो लुगैयो, दाथ' गोदोनि जुग गैला। हारिमु होनबा मोजां नङा, गाज्रि जायो होननाय बे नङा, नंखाय। निस्सय आंबो उन्दैनिफ्रायनो माने मोसानायाव इन्ट्रेस्ट दङ। बिनिखायनो आं सासे दिनै एसे फोरोंनो हानाय गोहोखौ मोनदों। बेनिखायनो आं गारजेनखौ खावलायो, जाहाथे फिसाफोरखौ फरायनायजों लोगोसे नैबे मोसानाय, खननाय, दामनाय, स्पर्टस, आखिनाय बेफोरखौ होफाबा गथ'फ्रा गियान जायो। आरो मानो होनबा दस्रा खामानि, गाज्रि हुदाफोरखौ बावगारो। बे मोसानाय दं आंहा फरायनांगौ, मोसानायावबो आंहा लेखा रोंनांगौ, स्पिच होनांगौ, इंलिस रोंनांगौ आरो माखासे हिन्दी रोंनांगौ, बेफोरखौ मोनसे नलेज फैयो। आरो मोसानायजों मोनसे मोदोमा, देहाया मोसानानै मोनसे थाजिम गोजोननाय फैयो। आरो बेखायनो आं गारजेनखौ खावलायो, जाहाथे गावनि फिसाफोरखौ ओरैनो दोनस्लायस्लाय, ओरैनो थास्लायस्लाय मोसानायखौ होफैनो थाखाय आं गुरै खावलायदों। माने मोसानानै गाज्रि जाया, आंबो गाज्रि जायाखै, गुबुनाबो गाज्रि जाया, माने मोजांसो जायो। बिनि साननाय हनायफ्रा मोजां साबसिन जायो आरो। मोसानायनि गेजेरजों गावखौनो बिथिङाव मा फोरमायनो सानो? जिहेथु नोंथाङा गोलाव सम बे मोसानाय हाबाफारिजों लोब्बा जानानै दङ, माबायदि गायसननो हायो गावखौनो? गावखौ ओरैबायदि गायसननांगोन, थांखि लानांगोन आरो आं बेखौ सोलोंथारनांगोन, आं बेखौ मावफुंथारनानै दिन्थिथारनांगोन। आं सासे फोरोंगिरिबो जाहैनो हागोन बा एक्टर जागोन बा करिय'ग्राफार बा बायदि रोखोम बिदि माने थांखि लानानै सोलोंनांगौ। आरो गावनि गुबुन जाथिनि मोसानायानो जा, गावनि बर' हारिनि हारिमुवानो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव गावबागाव गावबागाव थांखि थायो, गावबागाव गावबागाव मिजिं थायो। बेखौनो थांखि लानानै मोनसेखौनो होसोनानै साक्सेसफुल खालामनांगौ। आरो बे साक्सेसफुल जाखांबासो मोनफा मोनफा आयदाखौ आलदा आलदा भाग भाग खालामनानै लानो, बिजिरनो रोंनांगौ। आरो होमब्लानो दावखोनो हागोन आरो। बे कारिगावआव नोंसोरनि आर्ट एन्ड मसन डान्स स्टुडिअ। गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम जोंनि हांख्रायनायाव फैनायनि थाखाय आङो साबायखर बावग्रोबाय। जोंहा गोबाव समनिफ्रायनो जोङो डान्स स्टुडिअनि मोनसे आरो मोनसेबाव ब्रान्स खुलिनायनि सिमां दंमोन। दिनै जोंना बे जाफुंसार जाबाय। जों बेखौ कारिगावआव जोङो दिनै खुलिनो हाबाय। आं गोजोननाय मोनदों। मानो होनबा बाव खुलिनाय जाहोनाबो जाहैबाय, माने जोंनिया ओरै आलांगिनिफ्राय लानानै, बिसमुरिनिफ्राय लानानै, आवदांनिफ्राय लानानै, कारिगावनिफ्राय लानानै जोंनि टाउनावहाय क्लास होसोहैनांगौ जायो। स' बेवहाय गारि घरा मोना जाहैयो, एखमबा मोना होयो। थ' बेफोर माने उसुबिदानि थाखाय जोङो बेखौनो सानदोंखि माने बे कारिगाव ओनसोलावबो जोङो स्टुडिअ मोनसे खुलिबा मोजां जागोन नामा होननानै जोङो सिगांनिफ्राय प्लानिं लाबाय थादोंमोन। जायगा मोनैयाव थाथ'दोंमोन। जों दा नैबे जोंनि कारिगाव बाजार सिङावनो, जेनाखि ट्रेक्टर श'रुम दं मोखांजों, बिनि ग्राउन्डआव जाहैबाय जोंनि स्टुडिअआ। बाजार सिंजों फैनांगौ जायो आरो बाजार सिंजों जों बेखौ डिरेक्सन होगोन लासैनो। स' बिनि थाखाय जों दिनै अपेन खालामबाय। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों। आसा खालामो बयबो सोलोंनो फैगोन, ओमफ्राय बे डान्सनि थ्रुयै गोबां गियान लानो हागोन। जोङो खालि डान्सल' फोरोंनाय जाया, एसे जों डिसिप्लिन माबोरै मेनटेन खालामनांगौ आरो जोङो डान्सआवहाय मा मा प्लेटफर्म थागोन, जों माबोरै गाइड खालामलांगोन बा इन फिउचार नोङो एसे डान्सार नों मा खालामनांगोन। जोङो मिथिनाय बादिब्ला ओरैनोथ' सिबिएसइआवहाय जोंना डान्सनि साबजेक्ट लायो स्कुलावहाय, क'क्राझारावबो दङ। जेरखम जोंना फुंखा लोगोआबो मावगासिनो दङ एज ए डान्स इन्सट्राक्टर। ओमफ्राय लासैनो आसा खालामबाय मोनफ्रोमबो स्कुलावहाय डान्सनि साबजेक्ट थागोन। बे समावहाय जोंनि बर'नि गेजेराव गोबांथा मोसानो गोरों मानसि नांगौ जागोन। स' जों दासिमबो नुहुराखै जों बेफोरबायदि फोरोंनो हानाय लेभेलाव मोसानो गोरों मानसि जों दासिमबो नुहुराखै। जाहाथे मोसानो फोरोंनो हाजासिम जुदि जोंनो गियान नांगौब्ला, बिदि टिचार लेभेलनि जानो नांगौब्ला जों गोबां सोलोंनांगोन, गोबां नलेज लानांगोन। नोङो नलेज गैयाब्ला जोङो फोरोंनो थाखाय गोबां उसुबिदा जायो जोंहा। स' आसा खालामो बयबो फोरोंनानै सोलोंफैगोन। ओमफ्राय जोङो नैबे कारिगाव ओनसोला एसे गामि एरिया हिसाबै जोङो माबाखौबो फिसफोरखौबो जों इसिबां लानाय जायाखै। जोंनिया एडमिसना दा अफाराव सोलिगासिनो दङ। नोंथांमोनहा जि स्क्रिनावहाय कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ, बे कन्टेक्ट नाम्बारावहाय जोंखौ बुनानै इनकुवारि खालामनो हागोन, खबर लानो हागोन। जों फुल डिटेल्सखौ बे नोंसोर जोंखौ जेब्लानाखि फन खालामगोन, अब्ला जों होनाय जागोन आरो। माब्लानिफ्राय जागायगोन बे एडमिसना आरो क्लासफ्रा माब्लानिफ्राय जागायगोन? एडमिसनाथ' दा दिनैनिफ्रायनो स्टार्ट जागोन। जाय जाय अनलाइननि थ्रुबो लानो हागोन बा सोरबाया जुदि जोंना सप्तायाव साननै जागोन क्लासआ, सुनिबार आरो रुबबार। माबानिफ्राय जागायनानै 3थानिफ्राय जागायगोन आरो जोङो सुनिबारावहाय। ओमफ्राय रुबबारावबो जों रुबबारनि टाइमखौ एसे गोनो गोथो जादों, मानो होनबा जों रुबबारनि टाइमखौ एसे गोनो गोथो जादों, मानो होनबा जोंना ओरै क'क्राझारावहायबो मोनसे स्कुल दंबावो नालाय, जोङो इन्सट्राक्टरबो दोनगोन बावहाय, जोंबो फैगोन बावहाय। स' जोङो बेखौ जोङो मोजां प्लानिं खालामनानै जायनाखि जोंखौ एनकुवारि खालामहरगोन, जों बिसोरनो डाइरेक्ट टाइमखौ जों खिन्थाहरनाय जागोन आरो। फोरोंग्रा हिसाबै साबैसे आरो सोर सोर थागोन? जोङो फोरोंग्रा मेनलि जोङो फाउन्डार हिसाबै जोङो टिचारखा, जोङो फुंखा सार, ओमफ्राय आं, जों सानैयानो मेन। ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो दा जानाखि जोंनि एसे जुनियर, खिन्थु बिसोरो हाबाय, फोरोंनो हाबाय, एसे नलेज दंसै, जों बिसोरखौ दा एसे अपरचुनिटि होसै आरो जों बिसोरनो दा माने बेबायदि जाहाथे ओंखारबावथों। जेरखम जोङो एखमबा बेंगलिखौबो लानांगौ जायो, एखमबा जोङो बर'फोरखौथ' आं बिराद खम नुनो मोनो। स' बेबायदि एसे इन्सट्राक्टर जोंनि इनस्टिटिउटआवनो आरोना, आर्ट एन्ड मसन डान्स स्टुडिअ'आवनो जों खामानि होनो हानाय। स' बे लेभेलनि जों स्टुडेन्टफोरखौ जों दागासिनो दा। दाथ' सोरबाया 14 बोसोर, 15 बोसोर जानाय गथ'फोर दं। बिसोर मोसानाया मोजां मोसाबाय, खिन्थु मेचियर जायाखै, बैसो जायाखै दासिमबो। जेलानाखि 18+ जाहैयो, 18+ जाहैयो, बिसोर मोजां नलेज लानानै बिसोर फोरोंनो हानाया एकदम फाक्का खासै आरो बेबायदि। नोंसोरनि बे आर्ट एन्ड मसन डान्स स्टुडिअ माब्लानिफ्राय गायसन जादों? दिनैसिम बोसोर बेसे जाखो? जों बेखौ 2021निफ्राय गायसननाय जादों, जेलानाखि जोङो बाहेरानिफ्राय जोङो जेलानाखि सोलोंनानै फैबाय, 10 अक्ट'बरावहाय जोङो बेखौ गायसनदों। जोंना क'क्राझारावनो अपेनिं जादों। दा बेयो नैबे सेकेन्ड ब्रान्स जाहैबाय। दिनै 6 थारिख फेब्रुवारि 2025, बेनो आरो। बे स्टुडिअनिफ्राय गुबुन गुबुन हाबाफारिखौ बाहागो लाहैनो? बेनिफ्राय स्टुडिअनिफ्राय? औ। स्टुडेन्टफोर। बा नोंसोर? स्टुडेन्टफ्रा बाहागो लाबाय, कम्पिटिसनफ्राव जोङो होजेनबाय। ओमफ्राय जों ओरैबायदिबो खालामो आरोना, गथ'फोरखौ जों माने डाइरेक्ट सोरबाया मास 3 सोलोंनाय लोगो लोगोनो जों बिसोरखौ कम्पिटिसनाव फाथायहरबाय, बिदि खालामा। मोजां रोंहोग्रोदों। ओमफ्राय जोङो लांनो जों बिराद गोजान गोजान लांनो जों प्लानिं खालामगासिनो दङ। ओमफ्राय जों फर्सबो खालामदों, मानो होनबा जोंनिया एसे अलसिया जायो, माने हार्ड वार्किं खालामग्रा मानसिफ्रा बिराद खम जायो आरोना। थ' बेखौ माने खम नुनो मोनो ओरै आपार आसाम, जोंनि लवार आसाम कम्पेयार माने एसे बिराद खस्थ' आरो कम्पेयार खालामनो। आपार आसामाव नायोब्ला गोबांथा नोङो गुनजोनमोन हक आरो बेजों लोगोसे फ्लरिना गगै, गोबांथा मानसि साक्सेस जालांबाय। ओमफ्राय नबजित सरगियारि जोंनि बर'आवबो दङ, बिसोरबो होजोंनिनो। खिन्थु जोंनि ओरै लवार आसामाव जोङो माने दासिमबो मोजाङै नुनो मोनाखै आरोना। ओरै हमना लादो बरपेटानिफ्राय, ओरै बिजनिनिफ्राय लानानै ओरै गाहाय जेसेबां गसाइगाव हास्लालागैसिम दं, माने दासिमबो बिदि प्रपार थांनाय नुवाखै आरो। सोरबाया अडिसन होदों हयथ', खिन्थु बिदि माने जाहैनो हानाय नुवाखै आरो। बेनि जाहोना जाहैबाय माने जोंथ' जों नाजागोन स्टुडेन्टफोरखौ जेब्लायबो मोजां खालामनो, जोङो फोरोंगोन हानायमानि, नाथाय मा जोंनिफ्राय डाबोल नाजानाया स्टुडेन्टफोर थानांगोन आरो बै साक्सेसखौ मोननोबा। मा मा आयदानि सायाव? जोङो एक्सुवेलि वेस्टार्न फोरोङो। ओमफ्राय क्लासिकेलखौथ' फोरोंनाय जाया। ओमफ्राय बड' फकखौ जोङो माथा मारिगासिनो दं, सानगासिनो बड' फक लादेरनो बिराद गोनां बेबो। ओमफ्राय जों बेखौ थाबैनो बड' फकखौबो जों सोसनगोन। ओमफ्राय जुदि स्टुडेन्टबो जुदि ओंखारोब्ला जोङो बेखौ होनोबो हायो थाबैनो। ओमफ्राय जोंनि आयदाया वेस्टार्नावहाय माने गोबांथा स्टाइल थायो, बेखौ दा बुंनानै फोजोबनो हाया। जेरखम हिप हपनिफ्राय लानानै लकिंनिफ्राय लानानै हाउसनिफ्राय लानानै, दा मानसिफ्रा हाउस होनबा मा बुस्थुसो बेलायसो होनगोन, लकिं होनबा मा बुस्थु बेलायसो होनगोन, बेखौ मिथिनाय नङा। जों टिचारफ्रा मिथिगोन, अबेबा सोरबाया 1 इयार कमप्लिट जाखानाय स्टुडेन्टफ्रा मिथिगोन स्टाइला मा, डान्सआ मा बुस्थु। ओमफ्राय जोङो ओरैनो एज ए बिगिनार्स जिर' लेभेलनिफ्राय जोङो माने गाइड खालामखायो। सोरबाया डान्स रोंथारा, जों बेखौबो गाइड खालामो सोर। आरो बेजों लोगोसे जोङो करिय'ग्राफि खालामो, एलबामनि करिय'ग्राफि, मुभिनि करिय'ग्राफि जों सानैजोंनो मावबाय थायो। ओमफ्राय जोंना मेन थांखियानो फोरोंनायसो। बे करिय'ग्राफि खालामनाया जोंखौ लेंहरो, जों थाङो। जों बे नङाखि जोङो करिय'ग्राफि जोंनो हगारदो मादो, जों रिकुवेस्ट खालामा। आरो जों फैयोब्ला जों खालामगोन बे। आरो मेन थांखिया जोंना प्रफेसनेलि जों मास्टार फोरोंलांबाय थानाय आरो फोरोंलांबाय थागोन। जोंनि दुखुआ बेसो, जुदि जों बायसान्स जुदि फोरोंनो हायाब्ला बिनि उनाव सोर फोरोंबावगोन? जों माने बे बुस्थुखौ जों नुहुराखै। आरो इसेबां मास्टारा माने गोबां मास्टार ओंखारनांगोन। जों जेरोखोम दा जेनेरेसन दागासिनो दङ, जों दानो हायोब्लासो बैसोर गथ'फ्रा आरो गावसिनि इयुन जेनेरेसनखौ फोरोंहैनो हागोन, गियान होनो हागोन। नङाबा उनावहाय मा बयबो जुदि सोलोंलायाब्ला, नलेज लालायाबा उनाव सोरलां बोरलां जानानै मा बिदि डान्सारबो मोजां डान्सारबो ओंखारनाय नङा। प्रग्रामफ्रावबो नों गोबांथा स्टेज पारफरमेन्स खालामनाय मानाय हौवाफोरनि अनजिमायाबो खम जालांगोन। आरो आं रिकुवेस्ट खालामो, दानि लाइमोनफोर, गोबांथा लाइमोनफोरानो ओरैनो बेखारावसो थाबाय थायो, ओमफ्राय बेरायनाय सम बेखौ बिराद नुनो मोनो। आसा खालामो हौवाफ्राबो फैनांगौ। हिनजावफ्राथ' दङआनो, हिनजावफ्रा बांसिन मोसानायाव, हौवाफ्राबो फैनांगौ, इन्ट्रेस्ट होनांगौ, गोसो होनांगौ। बे बेलायावहाय गोबां नोङो सासे बुंनो थाङोबा इनकाम सर्स होननाय लोगो लोगो जेनेब्ला सासे 6 बोसोरनि गथ'आबो फांसनाव मोसानानै खामायो, बे आसरित खोथा। नों ओरैनो स्टुडेन्टब्ला नोङो जास्ट बेलेग आदार्स माबायाव नों खामाया आरोना। स' 6 बोसोरनि गथ'फ्राबो, सोरबाया 10 बोसोरनिब्लाबो बिसोर मा प्रग्राम गानानै फैसा मोनो। आरो बे नोंनि फार्स्ट इनकाम। जेलानाखि नों बेबायदि कम्पिटिसन मारिनानै जेला नों देरहागोन, बिनि खुसियानो आलादा, बा पेरेन्टसाबो प्राउड फिल खालामगोन। आरो बै लेभेलसिम माने गाव गावखौ जेनेबा सोलोंनायावहाय मुखुब खालामनानै लानांगोन, बै लेभेलसिम लाबोनांगोन। आरो जोंनि नाजानायाबो बेनो, बयबो जाहाथे फैनानै सोलोङो, जाहाथे ओरैनो न'फ्राव थाया जासे, बेबायदि आरो।